फिरफिदा मनासे लाबोजोबनाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बांसिनाल फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनाखाबाय जानांगौ शक्ति बसुमतारी सार बिथाङा गावनि फेसबुकनि गेजेरजों मोनसे पोस्ट फोसावनायखौ नुनो मोनदों जेराव काजलगांव पुलिसा दिनै मोननै जाफुंसार अपारेशन खालामनानै मोननै गुबुन गुबुन जायगानिफ्राय 8.90 किल'ग्राम सन्देह गोनां गांजा बोखांनो हायो बेजों लोगोसे गंसे स्क्रैप भेनजों लोगोसे गंसे मटरसाइकेलनि इन्जिन गंसे ई-रिक्शा गंसे मबाइल फन आरो 900 रां नगद रां जब्द खालामदों होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनाय जादों आरो एनडीपीएस एक्टनि सिङाव केस होनाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। हमनानै फैखांबाय जों बेयाव हमनानै फैखांनानै आरो बाहाय मोनफैबावगोन फिरफिदा मनासे नै गासिबो खख्ला बोनजोबनाय नै আমি টোপোলা আনিছো এটা আমি খুলিম এতিয়া কি আছে এইটো আমি চাম থলতে ৰাখিলে হ'ল ছাৰ ইয়াতে ৰাখিব নেকি হ'ব এইটো এটা আমি টোপোলা পাইছো এইটো এটা পাইছো এইটো চাব লাগে কিবা বেছি আছে নেকি কি নাম তোর? ফুলবার রহমান। হ্যাঁ ফুলবার রহমান। কোরকট বরপতার কোরপতার তুই গাড়ি কি আছিল তোর? বরপতার